खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखाबाय। दिनैनि गिबि आपडेटआनो जादों जाय बिथांमोना PMAY-G आव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेवहाय सिगां बोसोरफ्राव न' मोनाखैमोन दै लोगोफोर, जाय बिथांमोननि न'आ मानि थाबथानानै दंमोन बा थालांदोंमोन आरो बिथांमोना सिगां बोसोरफ्राव बे PMAY-Gनि न'खौ मोननो हायाखैमोन दै। प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि न'खौ मोननो हायाखैमोन। बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होनांगोन। नोंथांमोना जि जिअ'टेक जानानै थांनाय बे सिगाङाव जाय बिथांमोननिया न' मोनालासिनो थालांदोंमोन, बिथांमोननि जिअ'टेक जानानै थानायनि जि आइडि, न'नि आइडि, बे न'नि आइडिया फैबाय दे लोगोफोर। बेखौ नोंथांमोना अनलाइननि थ्रुयै मोननो हानाय नङा, बेखौ आं नोंथांमोननो रोखायै फोरमायखाबाय। नोंथांमोना बेखौ अनलाइनाव चेक खालामबाबो बे आइडिखौ मोननो हानाय नङा। नोंथांमोना बे न'नि आइडिखौ मोननो थाखाय गाव गावनि PCDC एबा ग्राम पन्सायतआव थांनानैसो दे लोगोफोर। नोंथांमोना PCDC नङाब्ला मायाव थांनांगोन? नोंथांमोना ग्राम पन्सायतआव, गाव गावनि ग्राम पन्सायत एबा PCDC आव थांनानैसो नोंथांमोना बेखौ चेयारमेन आरो मेम्बार, गामिनि जाय बिथांमोन चेयारमेन दं आरो जाय बिथांमोननिया मेम्बार दं, बिथांमोननियावसो नोंथाङा बे आइडिखौ, न'नि आइडिखौ लानो हागोन दे लोगोफोर। बेखौ जोंनि एरियायाव जाय बिथाङा मेम्बार, बे बिथाङा बेखौ राननानै होगासिनो दं दे लोगोफोर। बेखायनो नोंथांमोनाबो जुदि सिगां बोसोरफ्राव न' मोनाखैबा, जाय बिथांमोना थालांनाय दे बिनियासो सिगांग्रो फैग्रोदों आरो न'आ, नोंथांमोना थाबैनो बे आइडिखौ दिहुननानै लाबानो जाबाय आरो गाव गावनि चेयारमेन अर्थात मेम्बारनिफ्राय। गोबाव खालामनांला। नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमबो जुदि मिथिबायाखैब्ला अन्नानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायफ्लांदोंबा नोंथांमोना थाबैनो थांनानै बे PCDCनि चेयारमेन आरो नोंथांमोननि गामिनि जाय बिथांमोन मेम्बार दं, बिथांमोननि आखाइनिफ्राय नोंथांमोना बे आइडिखौ लाहैनो हागोन आरो। बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायहरबाय दे लोगोफोर। नोंथांमोना जुदि गोसोआव गैयाब्ला बा नोंथांमोना मिथियाखैमोनब्ला, जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला थाबैनो बे आइडिखौ दिहुननानै लाबानो जाबाय। नोंथांमोना बे PMAY-Gनि न'खौ 2026 मायथाइनि जानुवारिनिफ्राय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। थाब मोनगोन आरो जाय बिथांमोना थालांदोंमोन। बेखौथ' नोंथांमोना मिथियाखैमोनब्ला बेखिनिखौ आं नोंथांमोननो रोखायै फोरमायहरबावनाय थाबाय आरो। दा दिनैनि नेक्स्ट आपडेटनि सायाव आरो नोंथांमोननो आं फोरमायबावनो सानदों। नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना रेशन कार्डनि अनलाइना माब्ला जागोन आरो रेशन कार्डखौ बानायनो हागोन ना हाया दा होननानै गोबाङानो कमेन्ट्स खालामहरदोंमोन आंनियाव, आंनि भिडिअनि गेजेरजों। दा बेखौबो आं नोंथांमोननो क्लियारलि फोरमायनानै होखानोसै आरो लोगोफोर। दानिया नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामना हो। मा सार्च खालामनांगोन? बेवहाय नोंथांमोना सार्च खालामना होनांगोन। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामना होनांगोन। मा सार्च खालामना होनांगोन? नैबेवहाय NF, नैबे गोजौनि जि लिंक, दै फार्स्टनि जि लिंक NFS, बेखौ नोंथांमोना सार्च खालामना हो आरो। बेवहाय आं बेखौ क्लिक खालामनानै होनोसै। आं बेवहाय क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव बेयो एसे स्ल' दै लोगोफोर, बे वेबसाइटआ। बेनि उनाव नैबेवहाय नुखाबाय नोंथांमोना नेसनेल फुड सिकिउरिटि पर्टेल। बेवहाय नोंथांमोना बेबायदि पेज अपेन जागोन आरो नोंथांमोनाव। बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन? बे रेशन कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांमोना नोंथांनि मोनसे रेजिस्ट्रेसन आइडि बानायनानै लाग्रोनांगोन आरो। बेवहाय नोंथांमोना रेजिस्ट्रेसन आइडि बानायनो थाखाय गिबियावनो मा खालामनांगोन? नैबे आगदाखिजा थानाय जि खनायाव साइन इन, नैबेयाव साइन इन रेजिस्टार बेवहाय दंना, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव नैबे पाब्लिक लग इन नै गोजौनियाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होदो। आं बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जागोन दे लोगोफोर। दानिया नोंथांमोना बेवहाय जुदि सोरनियाबाफोरा माने सिगाङाव जुदि रेजिस्टार खालामखानानै दंब्ला, नोंथांमोना पासपर्ट आरो जुदि आइडिया दंब्ला नोंथांमोना नैबेयाव आधार कार्ड नाम्बारखौ बहायनानै होनो हागोन। बिनि उनाव केपचार क'डखौ थुना होब्लानो नोंथांनि मबाइल नाम्बाराव रेजिस्टार, आधार कार्डजों मबाइल नाम्बाराव रेजिस्टार थानायाव नोंथांनियाव OTP थांगोन आरो। दा बेवहाय जुदि गैयाब्ला नोंथांमोना मा खालाम? जुदि नोंथांमोनाव गोदानब्ला नोंथांमोना, अब्लानिया नोंथांमोना नैबे गाहायनियाव दै, बे गाहायनियाव नोंथांमोना गोजौनि निउ इउजार साइन इन हियार, नैबेवहाय साइन आप हियाराव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। आं बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस शो जासिगोन दानिया। बेनि उनाव नोंथांमोना नैबेखौ नोंथांनि नामखौ बेवहाय टाइप खालामनानै होदो। बिनि उनाव डेट अफ बार्थखौ होदो। बिनि उनाव जेन्डारखौ होदो।
बेनिफ्राय नोंथांमोना लगइन आइडिखौ नोंथांमोना गोसोआव लानो हानाय बायदि जायखिया मोनसे बेवहाय लगइन आइडि नाम्बार नों गोसोआव लानो हानाय बायदि मोनसे नाम्बार थुनो नांगोन आरो बेवहाय। बेनि उनाव नोंथांमोना पासपर्ट थुनांगोन, कनफार्म पासपर्ट, नों जिखुनु पासपर्ट, बे पासपर्टखौबो नोंथांमोना बावनो मोननाय नङा, गोसोआव लानांगोन आरो। बेनि उनाव नै बेवहाय नै आधार कार्ड नाम्बार दं, मबाइल नाम्बार दं, एड्रेस होदो, ओमफ्राय स्टेटखौ सेलेक्ट खालामदो, डिस्ट्रिक्ट होदो, बेनिफ्राय भिलेज होदो, बेवहाय गासिबो दं, एड्रेस लाइन एड्रेस दं, नोंथांमोना गासिखौबो फिलआप खालामजोबदो। बेनि उनाव नैबेयावहाय टिक मार्क होदो, सरि नैबेयावहाय टिक मार्क होदो, बेवहायबो टिक मार्क होदो। बेनि उनाव नैबेयावहाय साबमिटआव क्लिक होना होदो। अब्लानिया नोंथांमोननिया बे इउजिआर जि आइडि, बे रेजिस्ट्रेसन आइडिया नोंथांमोननिया अपेन जासिगोन आरो। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना मा खालामनांगोन, आं दहाय खोन्थानाय बायदि नोंथांमोना नैबेयावहाय आधार कार्ड नाम्बारखौ बहायनानै होनांगोन, बेवहाय आधार कार्ड नाम्बारखौ बहायना होनांगोन आरो बेयाव केपचार क'डखौ होनांगोन, नैबे गोजौनि बे बक्सनि केपचार क'डखौ। बिनि उनाव नैबेयावहाय जेनेरेट अटिपिआव नोंथांमोना क्लिक खालामनानै होनांगोन। अब्लानिया नोंथांनि जि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार बेवहाय अटिपि थांसिगोन आरो। बिनि उनाव अटिपिखौ नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो नोंथांमोना बे रेशन कार्डखौ गोदानै एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन आरो। आं बेखौ दिन्थिनो हायाखिसै लोगोफोर, गाज्रि दामोनसै, मानो होनना बुङोब्ला बेखौ जेसेबां दिन्थिलांगोन एसेबां गोलाव जालांगोन, बेनिखायनो आं बेखौ दिन्थिजोबाखिसै। जुदि नोंथांमोना बेनि सायाव अनलाइनखौ बोरै खालामो बेखौ भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव फोरमायहरबानो जाबाय। अब्लानिया आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो बे रेशन कार्ड गोदानखौ माबोरै अनलाइन एप्लाइ खालामो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिहरगोन आरो। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय, गोजोन्थों।